खुलुमबाय गोदान आपडेट चेनेलाव बयखौबो बरायग्रोना लाबाय गोदान भिडिअनि गेजेरजों दिनै आं नोंथांमोननो गोदान भिडिअ लाबोदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय भिडिअआ मानि सायाव जानो थांगासिनो दं नोंथांमोना हमनो हाखादों जानो हागौ एसेब्लाबो थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोङो सरकारनिफ्राय जोङो गभर्नमेन्टनिफ्राय न' मोनो बे न'नि लिस्टखौ जोङो गावबागावनि मबाइलजोंनो माबोरै नायगोन आं नोंथांमोननो खोन्थागोन बिनिफ्राय जायफ्रा गोदान आपडेट चेनेलाव दिनैसो फार्स्ट नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बेफोरबायदिनो गोदान भिडिअ नोंथांमोना सानफ्रामबो मोनबाय थानो हागोन अब्ला आं भिडिअखौ जागायलांसै जोङो गभर्नमेन्टनिफ्राय जोङो सरकारनिफ्राय न'खौ मोनो जोङो बे न'आ जोंना लिस्टआव दंना गैया लिस्टखौ माबोरै नायगोन जोङो न'नि लिस्टखौ बेखौ आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थालांगोन अब्ला नायलांदो अब्ला बेखौ नायनो थाखाय नोंथाङा क्रम ब्राउजारखौ अपेन खालामबानो जाबाय अब्ला आङो क्रम ब्राउजारखौ अपेन खालामसै नोंथांमोनाबो खालामबानो जाबाय फारसेनिफ्राय नायलां बिनिफ्राय नोंथांमोना मोजाङै खालामबानो जाबाय नायबानो जाबाय भिडिअखौ नायनाय बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव सार्चआव थुनांगोन सार्च खालामबानो जाबाय नोंसोरो pmjay.nice.in report बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन बेयाव नायबानो जाबाय बिनि वेबसाइटआ फैखादों बेयाव खनसे थुनानै होदो अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवनानै फैगोन नायबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव थ्री डट दङ थ्री डटआव खनसे थुनानै होदो बिनिफ्राय बेयाव दङ डेस्कटप साइट बेयाव खनसे थुनानै होदो अब्लाना बियो डेस्कटप साइट जागोन बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव नोङो जुम खालामदो एसे बेयाव नायबानो जाबाय एयासप बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय एयासपआव अब्ला बेफोरबायदि ओंखारगोन बेयाव रिपर्ट दङ रिपर्टआव खनसे थुनानै होदो अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवनानै फैगोन नायबानो जाबाय बेखौ गोजौआव बोखोबानो जाबाय बिनिफ्राय गाहायथाराव नोंसोर नुदों बेनिफिसियारि डिटेल्स फर भेरिफिकेसन बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव नों सेलेक्ट खालामबानो जाबाय नोंनि स्टेट नोंनि डिस्ट्रिक्ट बिनिफ्राय आङो फार्स्टनियाव सेलेक्ट खालामसै स्टेटखौ सेलेक्ट खालामसै आङो आसामखौ होनोसै नायलांबानो जाबाय फारसेनिफ्राय बिनिफ्राय गोजौआव आसामखौ होबाय सेकेन्डआव आं सेलेक्ट खालामबावसै बेयाव थख' ओंखारखायो नोंनि डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय आं धेमाजिखौ सेलेक्ट खालामसै बिनिफ्राय बे सेकेन्डआव आरो सेलेक्ट खालामबावबानो जाबाय थार्डआव बिदिनो सेलेक्ट खालामलांबाय था नोंनि जायगा एरियाखौ नोङो सेलेक्ट खालामबानो जाबाय बिनिफ्राय आरो लास्टआव नोङो सेलेक्ट खालामलांदो बिदिनो सेलेक्ट खालामलांबाय था दे थख' ओंखारखायो नोंनि डिस्ट्रिक्ट नोंनि स्टेटखौ होनाय लोगो लोगो डिस्ट्रिक्टफ्रा ओंखारलांखायो बिनिफ्राय नोंनि जायगा साब डिस्ट्रिक्ट गासैबो ओंखारलांजोबखायो बिनिफ्राय आरो गाहायाव सेलेक्ट खालामबावनोसै आङो बिनिफ्राय बे गाहायाव नायबानो जाबाय आं बेक थांफिननि बेयाव दङ आङो आंनि जायगाखौ होबाय बिनिफ्राय साब डिस्ट्रिक्टखौ होजोब्बाय बिनिफ्राय बे गाहायाव दङ सेलेक्टआव खनसे थुबाथाय नोङो बे सेसननि लिस्टखौ नायनो बेयाव नायबानो जाबाय बेयाव दङ 2010नि 2011नि 2011निफ्राय 12 13 14 15 16 17 18 19 20 बेफोरबायदिनो ओंखारगोन बेयाव नोङो बबेखौ नायनो बेयाव सेलेक्ट खालामबानो जाबाय बिनिफ्राय दा जोंना गोदान फैनायफ्रा 2022 2023 23आव फैदों नङा होमबा बिनिफ्राय 23आव सेलेक्ट खालामनानै नोंथाङा नायनो हागोन बिनिफ्राय आङो दा 23आव सेलेक्ट खालामा मानो होनोब्ला बेयाव गोबां मानसिनि फैगोन जायफ्रा न' मोनदों बेयाव आं लिस्टखौ होनानै होबाथाय एसे बोरैबा जानो हागौ बिनिखायनो आङो थांनाय बोसोरनिखौ नायगोन 2022निखौ बिनिफ्राय आङो दा 2022निखौ सेलेक्ट खालामबाय बिनिफ्राय नायबानो जाबाय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवबाय बिनिफ्राय गाहायाव दङ सेलेक्ट बेयाव खनसे थुदो बिनिफ्राय नोंथांमोना गोजौआव थुबानो जाबाय बेयाव गोबां अपसन फैगोन दै नोंथांमोना गोजौनिखौ थुबानो जाबाय प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामिन बेखौ खनसे थुबानो जाबाय सेलेक्ट खालामदो बिनिफ्राय बे गाहायाव दङ बेयाव दङ एन्सार होनो होदों बेयाव नायबानो जाबाय नोंसोरो बेयाव 96 - 60 बेयाव बेसेबां थागोन बेखौ नोंसोरो बेयाव होबानो जाबाय खेबसेयाव बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव बारा बुजिस्लाबाखैबा नैबेयाव दङ बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव ओंखारखाबाय 28 + 40 बिनिफ्राय नैबे खेबसेयाव होबानो जाबाय अब्ला आं होनोसै नोंसोर नायबानो जाबाय अब्ला आं बेयाव होनोसै 68 प्लास जानानै बेयाव 68 जायो आं 68 होनोसै बिनिफ्राय गाहायाव नुदों साबमिट बाटन बेयाव नोंसोर खनसे थुनानै होबानो जाबाय अब्ला नायबानो जाबाय बिनि लिस्टआ फैबाय गाहायाव फैजोब्बाय दै बेयाव जोङो थांनाय बोसोराव सोर न' मोनदों बियो फैबाय
जोङो दानि न' मोननायखौ नायाखै मानो होनोब्ला बेयाव गोबां मानसिफोरनि फैगोन लिस्टआव जायफ्रा नुगोन नैबे भिडिअखौ बिथांमोना एसे बोरैबा जानो हागौ बिनि थाखायनो आङो दानि गोदान फैनायनि न' लिस्टखौ आं नायाखै थांनाय बोसोरनिखौसो नायदों बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव थुबानो जाबाय डाउनलड PDF बे डाउनलड PDFआव खनसे थुनानै होबानो जाबाय नायलांबाय थाबानो जाबाय दै नोंथांमोना अब्ला बियो डाइरेक्ट डाउनलड जागोन नायबानो जाबाय बेफोरबायदि ओंखारखागोन नोंनाव बिनिफ्राय नोंथाङा नोंथांनि नामखौ बेयाव नायबानो जाबाय बेयाव ओंखारखायो ओरैजाय खनाखै बेयाव नायलांबानो जाबाय नोंथाङा नोंथांनि नामखौ गोबां फैगोन दै बियो नायख'लायनो हायि नोंथांनि एरियानि नोंथांनि जायगानि फैजोबगोन बेयाव नोंथाङा नायबानो जाबाय बेफोरबायदि नोंथाङा नायनो हागोन बिनिफ्राय नोंथाङा नोंथांनि आइडिखौ लानो हागोन बेयाव न'नि आइडिखौ दानि गोदाननिखौ नोंथांमोना नायबानो जाबाय नोंथांमोना गावबागावनि न'नि आइडिखौ बेयावनो मोनखागोन नोंथांमोना फारसेनिफ्राय नायनानै लानो हागोन सिगांनिया बेसे फैदोंमोन नायबानो जाबाय 1,30,000मोन बेयाव लिरनानै होखादों 1,30,000 फैदोंमोन सिगांनिया बिनिफ्राय दानिया बेसे फैदों नोंथांमोना नायबानो जाबाय 2022 निफ्राय 2023 आव सेलेक्ट खालामनानै नायबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामना लाखाबानो जाबाय बियो डाउनलड जाखायो अलरेडि नोंथांमोना क्रोम ब्राउजारनि डाउनलड अपसनाव नोंथांमोना थांनानै बेखौ नायनो हागोन आरो नोंथांमोना गामिनि मानसिफोरनिखौबो बासिनानै नायनो हागोन अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो फैदोंमोन भिडिअखौ फुल नायनायनि थाखाय थेंक इउ आरो जायफ्रा गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय नलेजखौ बेफोरबायदिनो नायो नोंथांमोनाबो बेफोरबायदिनो नायनानै गावबागावनि गामिनि बा नोंथांनि न'खरनिखौ बेयावनो मिथिनो हागोन न'आ फैदोंना फैयाखै